जोङो बे दिनैनि जे वान डे नकआउट फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो रायमना फ्रेन्ड्स क्लाबआ गोबां सिन्था खालामनानै जोंनि लाइमोनफोरखौ जोङो एलेकानि लाइमोनफोरखौ जोङो माब्रैबा खेलानि बिथिङाव जोङो जौगाखांनायखौ जों लाबोनो हागोन बेखौ जोङो नोजोर बोनानै दिनैनि बे वान डे नकआउट फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि जानानै जोङो बेयाव होनाय जादों आरो सोर बाहागो लाफैदोंमोन बेयाव जोङो आलासि महरै बेयाव लोगो लाफैनो हादों जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि 1 नं गसाइगाव समस्तिनि एमएलए सार सभाराम बसुमतारी बेजों लोगोसे जोंनि बिटिसि हालामनि मानगोनां ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि श्री मृत्युन्जय नार्जारी सार आरो बेबादिनो गोबां बेबादि माखासे जोंनि पार्टिनि बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफोर बेयाव लोगो लाफैदों आरो गोबां जोंखौ बेबादिनो मदद होफैदों बे जों जे खेलाखौ ओनसोलनि गथ'फोर लाइमोनफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो खालामबाय बेयाव बिथांमोनाबो गोबां सापर्टखौ जोंनो होलांबाय। मोनबेसे टिमा बाहागो लागोन? बेयाव 8था टिमा टटेल बाहागो लागोन बेयाव मोनसेया जोंनिनो जाबाय दा गिबि खेला हिसाबै बेयाव गेलेदों बनजार एफसि भार्सेस आसाम पुलिस कमान्ड' सराइबिल आउटपस्टनि आरो बेयाव सेकेन्डआव दङ सालबागान एफसि आरो बेजों गेलेगोन खोरोमदाव एफसि जाम्बुगुरि आरो बेबादिनो थामथियाव दङ सिरामसि क्लाब गागसा भार्सेस 7 स्टार क्लाब नास्राइबिल आरो लास्टआव जोंना बारदै सिख्ला क्लाब कुचुगाव बेजों जोंनि फ्रेन्ड्स क्लाबा गेलेगोन। बान्था हिसाबै जोङो ओरैनो खालि फिसा नामै मोनसे ट्रफिजों लोगोसे जोङो देरहानाय हान्जानो जोङो बिदिनो रां बान्थाखौ जोङो होनाय जागोन आरो गोबां स्पन्सार्स हिसाबै जोङो मोननो हादों जेरै बानार बालाजी मास्टार अइल कम्पानि बिथांमोननिफ्राय जोङो एसे मोननो हाबाय आरो बेबादिनो बिथांमोनजों लोगोसे गोबां जोंनि ओनसोलनिनो बेबादि स्कुल्सफोर जेरै ग्रेस इंलिश मिडियाम स्कुल आरो रिजर्ट फिन्जिलिन रिजर्ट आरो बेबादिनो आइ हटेल एन्ड रेस्टुरेन्ट आरो ब्लुमिं बार्ड स्कुल बिथांमोननिफ्राय जोङो गोबां स्पन्सारफोरखौ जोङो मोननो हाबाय बे खेलानि नामाव लोगोसे बेबादिनो जोंनि ओनसोलनि माखासे मेलेमजिबिफोर खेलाखौ मोजां मोनग्रा बिथांमोनाबो जोंखौ बे दिनैनि वान डे नकआउट फुटबल टुर्नामेन्टआव जोंखौ हेफाजाब खालामदों बेजों लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होनाय जादों। बे समाव बिथांमोनखौ आं बे मिडियानि थ्रुयै आङो बेखौनो रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आङो बावहरो बिथांमोननि अननाय आशीर्बादनि दुवारै दिनै बे रायमना फ्रेन्ड्स क्लाबजों खुंजानाय वान डे नकआउट फुटबल टुर्नामेन्टआ दिनै साक्सेसआव फैबाय बिनि थाखाय बिथांमोनखौ आं हामबाय होयो।